आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिग्रोबाय। बाथौ आफादा जोंहा लोगोसेबाव पेरेन्ट बडि दङ, लाइमोन आफाद दङ, माइनाव आफाद दङ। जों दुलाराय गुदि बाथौ आफादनिनो मोनसे आफाद बिमा माहारि हिसाबै जोङो बे जोंनि दुलाराय गुदि बाथौ धोरोमखौ जौगानाय, फोजौनाय, फेहेरनाय बिमा माहारि जानानै जोङो इयुन जोलैखौ बोरै फोरोंलांनांगौ, बोरै फोजौलांनांगौ, जोंनि धोरोमखौ बोरै सिबिनांगौ, बोरै खुलुमनांगौ, बेफोरखौ दिथा होनानै जोङो माइनाव आफादा जेब्लाबो जोंनि धोरोमनि सावरायनायाव लोगो लोगो जों बेखौ बोलांफाबाय थायो। जोंहा नैबे गहपुर हालामनि सेन्टाराव फैगौ 10 बोसोरसालिया जथुम्मायाव बाहाय जोंहा पेरेन्ट बडि, लाइमोन आफाद, माइनाव आफाद, अजा आफाद जों जयै जथुमनानैनो जोंनि धोरोमखौ साबसिन हामसिन खालामनो आरो जोंनि धोरोमनि सायाव मा मा सावरायनांगौ, जोंहा धोरोमखौ बोरै बोरै खालामलांनांगौ, जोंनि धोरोमा मा मा जालांनांगौ, बेफोरखौ मोजाङै जोथोन होनो थाखाय गोबां सावरायनाय आरो गोबां सेमिनारफोर लानाय जायो। जों बे जथुम्मायावनो जोंनि जा मावनांगौ हाबा बेफोरखौ थि खालामनानै जों गाव गावबागाव बिबान थानाय हिसाबै मोनफा मोनफा स्र'यैनो जों मावलाङो। माइनाव आफाद हिसाबै जोंनि धोरोमाव जोङो बेखौ एसे अयनाय रोखोमनि नुदों। मानो होनबा जों बिमा माहारिया बहाय एसे सांग्रां जानांगोन। जों उन्दैनिफ्रायनो गथ'फोरखौ जेरै खख' जोथोन लानो हायाखै होननानै बुंनांगोन, जायनि फलाव बेफोरबायदि जाथाया बाहेरायाव थाहैनाय बा जोंनि बाथौ धोरोमनि नङा बायदि होननानै आं बांसिन सानो। जाय मानसिया इसोरखौ गोग्गो गोथारै सिबिनो रोङा, बे गथ'फ्रासो इनायै हाबा जानानै इनायैनो बिसोरो जोखौ लांनानै गावनि न'खर संसारखौ सिफायनानै लादों। जाथाय जोंनि नैबे दुलाराय गुदि बाथौ धोरोमनि माइनावफोरखौ आं बांसिन नुनो मोनाखै आंनि नोजोराव। ओंखायनो थाखायनो माइनाव आफाद दानानै जों जोंनि दुलाराय गुदि बाथौ माइनाव आफादा बेफोरखौ सांग्रां जानाय, लाइमोन आफादखौ गोख्रोङै बानायनाय, जाहाथे बे गाज्रि आखुनिफ्राय गोजानाव थायो, जों बेखौ दिथा होनानैबो मावलांबाय थागोन जोंनि मिरु माइनाव आफादा। गोजोनथावना बाथ्रा, दुलाराय गुदि बाथौ आफादनि फैगौ 2024 मायथाइनि फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव खुंगा 10थि बोसोर जथुम्माखौ बिस्वनाथ जिल्लानि गहपुर हालामनि बालिजान फरेस्ट बे जारिमिनारि लावदांगियाव खुंनायनि लाहार फाहार खालामबाय। बेनिनो असिला लानानै मैया आरो दिनै 26 आरो 27 आगस्ट बे साननैनि आबुं हाबाफारियाव गुबुन गुबुन जिल्ला आफाद आरो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफाद, लाइमोन आफाद, माइनाव आफाद आरो बाथौ अजा आफादनि मिरुनि बिबानगिरि आरो हालामनि रायजो राजाफोरखौ लानानै जयै सावरायनाय जाबाय। एसे आगोलाव जोङो दिनै बान्जाय आफाद दाबाय। बे बान्जाय आफादाव निपुल बसुमतारिखौ आफादगिरि, बिलाम बसुमतारिखौ मावफुं आफादगिरि, अतुल गयारिखौ लेङाइ आफादगिरि, निरन सरगियारिखौ लेङाइ आफादगिरि, बुद्धेस्वर दैमारिखौ गाहाय नेहाथारि, गपिनाथ गयारिखौ नेहाथारि, रबिराम बसुमतारिखौ नेहाथारि आरो अजित बसुमतारिखौ ट्रेजारार लानानै आरो माखासे नांगौ नांगौ साब कमिटियाव माखासे इनसार्ज आरो सोद्रोमा सायख'नानै बान्जाय आफाद दानाय जाबाय। जों जोबोद गोजोनदों। दिनैनि आफादनि गेजेरजों बान्जाय आफादनो बिबान आरो गोहोखौ गथायनाय जाबाय आरो जों मिजिंथिदों गहपुर हालामनि गासै रायजो राजाया बे जथुम्माखौ खुंनो थाखाय जानजि खाफ्रादों। आरो दिनै जों गोजोननायजों फोरमायनांगोन, 2015 सनाव जेरैहाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि गिबि बोसोर जथुम्माखौ खुंफुंदोंमोन आरो बेबायदिनो देग्लाय आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिनै मोजांसिन हाबाफारि लानानै बान्जाय आफादा खुंनो थाखाय थियारि जानानै दङ। दा दुलाराय गुदि बाथौ आफादनि खुंगा 10थि बोसोर जथुम्माखौ मोजाङै मोजां खुंफुंनो जाहाथे हायो, बेनि थाखाय आफा बोराइ बाथौनाव जों आर'ज गाबदों। जों मिजिंथिदों गुबुन गुबुन जिल्ला आफादा गोगोमै गावबागाव जिल्लानि बिबानगिरि आरो मावथिफोरखौ लानानै, बाथौ सिबियारिफोरखौ लानानै खुंगा 10थि बोसोर जथुम्मानि गासै हाबाफारियाव बिथांमोना बाहागो लाफैगोन। आरो बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव जों मिजिंथिदों हालामनि रायजो राजाफ्रा थाखा फैसा, माइ माइरं जेरै हायो एरै बिथांमोना मदद खालामनानै बे जथुम्माखौ मोजां मोजां खुंफुंगोन। आरो दिनैनि बे हाबाफारियाव दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै बान्जाय आफादनि साफ्रोमबो बिबानगिरिफोरनो जोङो गोजोननाय आरो साबायखर होनानै बिथांमोननो जों एसेयाव बिथांमोनखौ खामानि मावनायनि बिबान आरो गोहोखौ गथायबाय। बे बोसोरारि जथुम्माखौ मा मा थांखि बिथांखि लानानै खुंबाय थानाय जायो नोंथांमोन? दुलाराय गुदि बाथौ आफादनि बोसोरारि जथुम्माखौ थांनाय बे 9 बोसोराव जों जाबादि हाबाफारि लादों, जोंनि जिल्ला आफादफोरनि आरो दख'रा आफादफोरनिफ्राय जोंहा बेवहाय थान्दैफोर फैयो। आरो बेबादिनो देग्लायबो निसय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बेवहाय थान्दैफोर बाहागो लाफैगोन। थान्दैफोरा दुलाराय गुदि बाथौ आफादनि थांखियारि नोजोरखौ लानानै थांनाय 9 बोसोराव जायफोर खामानिखौ मावनो हायाखै, बेफोरखौ मावनो थाखाय बेवहाय थियारि जायो आरो बे थान्दै मेलाव बेफोरखौ सावरायो। गोदान आरो दानि आथिखालनि बे थासारियाव दुलाराय गुदि बाथौ आफादनि बिथाजों माखासे मोजां खामानि आरो नांगौबायदि खामानिखौ मावनो थाखाय थान्दै आफादाव सावरायनाय जायो। जों मिजिंथिदों बे थान्दै आफादाव बेफोरबायदि मोजां माखासे थांखिफोरखौ लाबोगोन आरो बे थांखिफोरखौ मावफुंनो थाखाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि बिबानगिरिफ्रा जेब्लाबो थियारि।